हिनजावफोर आरो सिख्लाफोर दुगैनाय बन्द' दै दारागावआव जों आन्दालन खालामगोन लोगोफोर इफोरबायदि जुदि बन्द' खालामोबा जों आन्दालन खालामगोन बन्द' हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ हरनाय थाबाय ओमफ्राय दिनै आंनि भिडिअआ जागोन बाजार खालामनायनिफ्राय दाहाय आं बासिगासिनो गाज्रि बेनिफ्राय आरो उनाव मा मा बायनाय जायो नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो saya bazar kanan we dorong kayak ini sih pas waiting kayak biasa ada sih ini downloadin ya kita lagi tulisnya sama-sama sudah kaza itu searching yang baik ini jangan nanti tanggal ini wani dengan mencarbai dengan apa dah? Dari manusia daling ke umur dengan daling ke saya dengan dauso ke apa saya फैलायबाय दारागाव ओमफ्राय आं लामा ससेनिफ्राय लाबाय आरो भिडिअखौ ओमफ्राय उनावबो दंबावो मानसि आब'मोन इसोर मोनफैथ'वाखै भिडिअ बानायबोदों नालाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय फैसा लाखिलायनो इसोरो इसोर दुगैनाय मानि ओमफ्राय इखौनो हर दे 800 खौनो हरग्रो मोनफैबाय जों ओमफ्राय नायनाय माबायदि ग्रं ग्रंथार बेयाव खिन्थु बारा ग्रं ग्रं नुवाखै भिडिअ ओमफ्राय रियेलाव मार ग्रं ग्रंथार नुयो
माबायदि दुगैगासिनो हारसिंनो माबायदि मोनदों नोमफा मोनदों कौन है ये लोग कहां से आते हैं जाबाय लोगोफोर जाय जेरै हागौ दुगैगासिनो इनिखिजायबो जायाबो संगिजायाबो सोलायगासिनो हारसिंनो दारागावआव फैलायनानै ओमफ्राय आदा जेम्सखौ लोगो मोनलायबाय बेनिफ्राय भिडिअ खिथिलायनोसै आरो आङो आदा जेम्स मोनाबो फैदों माने ओमफ्राय जोंबो फैदों जों जमा फैयाखै ओमफ्राय थेवब्लाबो लोगो मोनबाय आरो लोगो मोनलायबाय खालामनो मोना होननानै दारागाव सिख्लाफोर आरो हिनजावफोरा बारा फैनाय जादों आरो जुमाय लोंफैनाय जादों बेवहाय जों जुमाय लोङाखै दे लोगोफोर थान्दा लोंदों आरो नों जोंनो दा माबा जाहोनांगोन पार्टि जाहोनांगोन नोंसोरो पार्टि जाहोनांगोन जोंखौ जोंना दाबो दङ जों बियार लोङाखै बन्द खालामनोसै जेम्सआ जों रावबो फैनाय जादों बसखौ लोगो मोनदों लोगोफोर जेम्स बस सुपार बेयाव हिनजावफोरनि एलाव गैया दुगैनो जों दुगैगासिनो लोगोफोर बन्द खालामनो मोना दे जों आन्दालन खालामगोन आन्दालन खालामगोन जोङो बन्द खालामनो गोनांखा पार्टि जागोन मंगलबार तिनमाबार दिनरुबि जायो मुर्तुति मोनजाबानो जाबाय नामा आदा जेल्सा इसोरजों फट' लाजानो थांबाय इसोरजों फट' लानो इसोर फट' लानो लिंहरदों आरो हेल' गाइस जों दा दुगैगासिनो दैमायाव जेम्सखौ लोगो मोनबाय दा जेम्सआ बया दुगैखांबाय नायबाय थायो ओमफ्राय दासिमबो साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय।